बर'सा देरहासार इउटुब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायना लाबाय। आं राकेश रामसियारि। दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो सानदों नैबे खैराबारि ओनसोलाव थानाय सिनाखना बियाबनि बेन्दोङाव थानाय नैबे हिरिम्बा बाथौ थानसालि। बे बाथौ थानसालिखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन। बे उदालगुरि जिल्लानि सिङाव दङ आरो खैराबारि नैबे आन्सलिक थामहिनबा नैबे सिनाखना बियाबनि बेन्दोङाव बे हिरिम्बा बाथौ थानसालि, बर'नि मोनसे मुंदांखा बाथौ थानसालि। बे बाथौ थानसालिखौ नोंथांमोननो दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन। थ' बिदिब्ला जों दिनैनि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरनाय नैबे हिरिम्बा बाथौ थानसालि बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि दिन्थिलांगोन। नोंथांमोननि सिगाङाव नैबेहाय हिरिम्बा बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालिसिम जों मोनफैबाय। नैबे उदालगुरिनि जिल्लानि बे बेन्दोङाव दङ आरो बेनिनो खैराबारि सिनाखना बियाबनि नैबे बाथौ थानसालि। बेयो बाथौ धोरोमनि मोनसे मुंदांखा बा गासैनिख्रुइबो गिदिरसिन नैबे बाथौ थानसालि। बे बाथौ थानसालिनि बेन्दोङाव जों फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। नैबे दा समा 5 बाजिबाय आरो बेवहाय नोंथांमोननो बै सिंनि नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। थ' लोगोफोर, जों नोंथांमोननो बे नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिनि गासै नुथायफोरखौबो आंनि ब्लग भिडिअदो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिगोन। थ' बिदिब्ला जों थांनोसै। जों नैबे समाव जों हिरिम्बा बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालियाव हाबबाय। हिरिम्बापुराव थानाय नैबे हिरिम्बा बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालियाव जों दंफैयो। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेनि बे एरिया, टटेल एरिया 10 बिगानि सायाव जागोन। बेहाय गोबां नैबे जाथिनि सुबुंफोराबो बे जायगाखौ धोरोमनि मोनसे जायगा होननानै बिथांमोना सायख'नानै बे जायगायाव फैयो। आरो बाथौ धोरोमनि नैबे आं ओं हिं क्लिं पोतसे नैबे बर'नि जे मोन्थोर, बे मोन्थोरखौ हाबलांग्रा गेट, बे हाबलांग्रा गेटआवनो बेखौ दोननाय जादों। नोंथांमोनाबो बे जायगायाव फैयोब्ला बे मोन्थोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोन, नैबे समाव जोङो गोथार बाथौ थानसालि, बे थानसालिनि सिङाव जों हाबोदों। आरो बे जायगाया जोबोद समायना आरो बेवहाय नैबे नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन बे जोबोद मोजां डिजाइनजों बानायनाय जादों आरो बेखौ मोगथां महर मोनहोदों नैबे जायगानि ओनसोलनि सुबुंफोरा। आरो लोगोसेनो बाथौ धोरोमनि जे सुबुंफोरा बे जायगायावनो फैनानै गोथार बाथौ थानसालियाव फैनानै आर'ज गाबफैयो।
लोगो नोंथांमोन नैबे जायगायावनो गोथार बाथौ धोरोमनि नैबे सिजौ आरो नैबे बाथौ थानसालि थामहिनबा नैबे बाथौसालि बेवहायनो आफा आबं गसाइनाव हान्थु खरायनानै नैबे बाथौ धोरोमनि सुबुंफोरा बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना आर'ज गाबो। लोगो नोंथांमोन नैबे समाव जोङो खैराबारि नैबेनि सिनाखना जे बियाबाव थानाय नैबे समायना हिरिम्बा गोथार बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव जों दङ। नैबेहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे फुख्रियाव खोनानो मोन्दों बेवहाय खासेव दङ आरो बियो जोबोद गोबाव जाबाय बे खासेवा आरो बेवहाय सम लानानै बे खासेवा नुजाथिरो। थ' लोगोफोर बेनि गासै थासारि बे थासारिखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो। थारैनो बे जायगायाव फैनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। नोंथाङाबो बे जायगायाव फैनानै गावनि गोसोनि गोजोननाय बे गोजोननायखौ बे जायगायाव निस्सय मोनगोन आरो बियो नैबे जोंनि एन्टायार BTCनिनो आङो नैबे समाव आं नुनायाव नैबे हिरिम्बा बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिया जोबोद गिदिर आरो जोबोद समायना आरो बेखौ टेक्न'लजि लाइनजों बेखौ नैबे बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिखौ महर होदों आरो बेवहाय फैयोब्ला नोंथांमोना नैबे धोरोमनि मेथाइ आरो नैबे बर'नि आंगो नैबे कालचार मोसानाय दामनाय देनाय बेखौ फोरोंथाइ होनाय जायो। आं लोगोसेनो नैबे समाव बे मोसानाय कालचार आरो बर'नि हाबा हारिमु बे हारिमुनि नुथाय फोरोंथाइ होनाय बादा बे फोरोंथाइ होनायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दसे समनि उनाव लांगोन। थ' लोगोफोर भिडिअखौ दाननाङा जोबजासिम आंजों नायफानो थाखाय गुरै खावलायबाय। नोंथांमोननि सिगाङाव नैबे हिरिम्बा बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। बेयो नैबे खैराबारि सिनाखना बियाबनि आन्दाराव बे दङ उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव। बे जायगायाव नोंथांमोना फैयोब्ला नैबे खैराबारिनिफ्राय ससेल' स्टेशननिफ्राय ससेल' आरो नैबे भेरगावनिफ्राय मेक्सिमाम बेयो 5 किल'मिटारनि गेजेराव जागोन। नोंथांमोननि सिगाङाव नैबे दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे हिरिम्बा बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। नैबे समाव
दिनैनि बे ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो आङो दोनथ'नो थाखाय आखायाव लादों। मानोना जोङो गुबुन जायगायाव जों थांबावनांगौ, न'सिम थांनांगौ, बेनिफ्राय 120 किल'मिटारसो जागोन। दा बेनिखायनो दिनैनि बे ब्लग भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालाम। आरो नैबे BTC आव थानाय, नैबे उदालगुरि जिल्लायाव थानाय नैबे गोथार हिरिम्बा बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालिखौ मुलुगनां खालामनो थाखाय नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। आरो लोगोसेनो जे बाथौ धोरोमारिनि साफ्रोमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ आं जासिबाय। दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोसै। उननि ब्लग भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। स' लोगोफोर, नैबे समाव दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। स' गोजोन्थों। जै बर' हारिनि जै, जै आफा बोराइ बाथौनि जै।